बयखौबो खावलायबाय दिनै बर'आव कुनु सिलाय गैला सिलाय मुक्त जाबाय मोनसे समाव जोंखौ सारा इन्डियायाव गोबां जौगानाय हारिफ्रा हायाखैबाबो दिनै बर'फ्रा खौसेयै जोङो खेबसेयावनो बयबो सागान होनानै जोङो मोनसे हाथियार गैयै समाज जानो हाबाय मोनसे गणतान्त्रिक समाज जानो हाबाय जोंनि जांख्रिथायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हाबाय मैयानि सानाव माने मोनाबिलिनि 6:30 बाजियाव जाला होननानै न'आव उन्दुबाय बिनि उनाव आइयाबो जाला होननानै आब्रिनो ओंखाम खुरना होनानै न'आव हाबनो होननानै ओंखारबोदोंमोन बे ओंखारबोनाय सम टाइमावनो जेनेबा गावफैबाय बिसोर गुलिखौ गावफैदोंनो गावफैबा ओमफ्राय आबाया मा बेरफैखो होननानै ओंखारना नायफैबा मानसिया गुग्रुबना गोलैनानै दं ओमफ्राय आबाया गामि गामि खारथिंनानै खोन्थाबाय जे जोंहा ओरै थोरै जाबाय ओरै थोरै माबाय खोथानानै थगायमोननाय नङा मिथिबाय खोथानानै दै दाना रायलायनायसैलाय सुक्ति दाखालि जानुवारि मासनि 27 तारिखआव अस्त्र गारनानै शान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय जों बेखौ बयबो बरायदों बिराद मोजां जाबाय एफागौ आन्दलन खालामै दिनै बर' रायजोफोरनि थाखाय जिथु आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना बै समाव जितु अस्त्र गारनानै शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जों बेखौ बरायो बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां जाबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआबो दिनैनिफ्राय आन्दलन खालामला होननानै सुक्ति खालामबाय मोजां जादों एबसुआबो आलादा रायजोनि नामाव सेपारेट बड'लेण्डनि नामाव आन्दलन खालामला होननानै बुंदों गाज्रि नङा बै नेसनेल हारिमु लाना थांबाय थायोमोन बा बबेबा बिथिङाव लाना थांबाय थायोमोन न' बड'लेण्ड न' जै बर' हारि जै डिभाइड आसाम 50-50 खानाया ओरैसिना जायो 50-50 सिलफियोमोन मोजां जाबाय खानाय सिन्था नांला जोंना रायजोफ्राबो एबाराव आन्दलनाव ओंखारहैनांला मोजां जादों गाज्रि नङा मिथिबाय खिन्थु प्रमद बर' बुंदोंमोन बियो आङो रायजोफोर MCLA जानो थाखाय EM जानो थाखाय MLA जानो थाखाय मन्त्रि जानो थाखाय MP जानो थाखाय आन्दलन खालामाखै रायजोफोर जोङो आङो बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय बर' रायजोनि थाखाय सेपारेट बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों गावनो बुङो आखलानो थिग नङा मानसिया मिथिबाय मा बुंखो बियो MLA MP जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै दिनै MCLA जानो थाखाय आन्दलन खालामाखै होनना बुंग्रा मानसिया दिनै एबसु गारनानै मालाबानो UPPनि प्रेसिडेन्ट जाबाय इलेक्सन गेलेनो थाखाय खेबनै खालामगासिनो मा आखल जाखो एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावनो जाथिखौ जाबाय थगायबाय बियो आरो राजनितियाव फैनानै फिसा थगायबावदों बेनि खोथाखौ सोर बिसास खालामनांगौ एबसुनि प्रेसिडेन्ट छात्र हन्थानि छात्र संगठननि प्रेसिडेन्ट बियो जातीय संगठन बर'नि बिनि प्रेसिडेन्ट बे समाव थानाय समावनो रायजोफोरखौ जेब्लादि गाज्रि रोखोम मोनसे अलखदाव खोख्लैनानै जातिखौ मोनसे अलखदाव खोख्लैनानै जातिखौ थगायनानै देबदुइ आरो एबसु गाज्रि दुबैलायो बेले माने बर' समाजाव बिराद बेयाखै थगायासै प्रमद बर' आबसु प्रेसिडेन्टक बेफारी বুলি কৈছে বিক্রি কৰিছে बर' জাতি বিক্রি কৰি খাই আছে ই বড়োলেণ্ড ডিমান্ড দিয়া নাই বেলেগ একটা হে প্ৰমোদ বড়োয়ে ওই গোবিন্দ বসুমতাৰীক লৈ পেলাই আন্দোলন কৰি আছে বড়োলেণ্ড লাগে বুলি কিন্তু বড়োলেণ্ড বিচাৰা নাই বেলেগ একটাহে বিচাৰি আছে जों जेब्ला आन्दोलन खालामो एनडिएफनि फैसा खांग्रासोमोन बियो बहा मोजां मानसि जाहैबाय बेलाय सब समय आंजों जुजिना थांगोन बियो जोंनि बिपिएफजों बिएलटिजों सुक्तिखारिजों बिनि खामानिया बिसोरा माला जोंनि बे फाग्ला एनडिएफखौ लाखिनानै गिदिंगासिनो दङ बे एनडिएफखौ लाखिनानै सुक्ति खालामनो हायो बे प्रमदआ जों नङाबा रायजोफोर जों बुंखायो रन्जन दैमारी हक गोविंद हक बिदाय ग्रुप हक जोङो साथामखौबो ज' खालामनानै भारत सरकारजों रायलायनानै मोनसे सुक्ति खालामहोनो नागिरदों बे नाजानाया जोंनाव दासिमबो दङ आरो जों नाजागोन आरो जोंसो हागोन बेखौ प्रमद बर'आ हाया प्रमद बर'आ हायाथ' बेखौ बे सुक्तिखौ जों खालामना होगोन बे प्रमद बर'आ मा देवानि मानिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो बेसो थांनायखौ जों मिथिजोबगौ हनै खोन्थाहरो दिल्लीनिफ्रायबो खोन्थाहरो प्रमद बर' फैदों मा खालामनांगौ लाल साहा लोंहोना फाथायहरसै होनना बुङो बिसोरो रायलायदों रायलायना हरदों बड'लेण्डआ थाबनो जोंहाबो मोनब्ला मोजां होनना बुङो जोंबो
थाबनो हरदो थाबनो होनना बुंहरो जों दिल्लीयावबो आरो जों दिसपुराव थांबाय थाब हरदो बड'लेण्डआ जा एसे दिगदार जाबाय हर माबार होनना बुंहरो जों बे थांबा प्रमदआ थांबाय थायो नालाय रायलायहैयो माबा माबि बड'लेण्ड हरदो थाब हरदो मोनब्ला मोजांसो जा होनना बुंहरो जों हरखालाय दे बड'लेण्ड কি টাইম পাস কৰি আছে আপোনালোকে এনেকুৱা কয় মই এইফালে দিছপুৰত প্ৰমোদ যায় খাকবা লৈ পেলাই চাহ যেনে তেনে চুক্তি কৰক ইলেকশ্যনৰ আগত যেনে তেনে কিবা একটা চুক্তি কৰক এনেকুৱা চুক্তি হয় এই হাগ্ৰামাক নুহুদাৰে কিবা চুক্তি হ'ব মই কৈছে এইফালে বিদায় ৰঞ্জন গোবিন্দ তিনিজনকো লৈ পেলাই একৰ্ড কৰিব লাগে সেই যাই পেলাই গোবিন্দক লৈ ছাৰ কিবা একটা কৰক बेना थांना माबा मोनसे खालामदो होनना बुंहैयो चिफ मिनिस्टारखौ आं बुंहरदों हरब्ला जाबायना बड'लेण्डआ थाबनो जाहाबो मोजांसो होनना बुंहरो आंथ' दा बिनि गासिबो हिस्ट्रि गासिबो स्ट्रेटेजि पलिसिया जोंनि लिडारफोरनाव दङ जों मिथिगौ जों बे मथे खामानि मावगोन दा दिनै गामसा गाना आन्दलन खालामबालाय मा जानो नों नाटक खालामबालाय मा जानो जोंथ' बुंना होबाय थागोन रायजोनि सिगाङाव आसल खोथाखौ दा एखे হীৰাচৰণীয়াৰ মানুহেই হ'ব পাৰে এই ঘটনাটো মই ডাইৰেক্ট কৈ দিলোঁ হীৰাচৰণীয়াৰ লগতহে অস্ত্ৰ আছে এতিয়া আছে খালি হীৰাচৰণীয়াৰ লগত অবৈধ অস্ত্ৰ আছে তাৰ মানুহেই মাৰিছে